खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी दिनै बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ दिनैनि आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनिफ्राय बेनि मैखोम रादाबफोरखौ फरायनानै खोनासंनो थाखाय आङो नुजाथिदों। गिबियावनो लानि बड'लेण्ड सानसेयारि बड'लेण्ड इंखं बेहाय मोनसे आसाम सोरखारनि फोसावनाय दङ। बे अखम सरकार अन्य एक जुगान्तकारी पदक्षेप बान साहाय्यर क्षिप्र और फसल वितৰণৰ ক্ষেত্ৰত প্ৰশাসনীয় সংস্কাৰ। जे आसामनि मोनसे बेमारा जाबाय मोनसे खैफोदा जाबाय बोसोरफ्रोमबो फैनाय चिरजुगुमिया होननानै बुंजायो। बे जाबाय दैबाना। बे दैबानाजों लोगोसे आरो मोनसेया जाबाय मा राननाय। बे कन्ट्रलजोंनो जाथों बा माजोंबानो जाथों बे राननाय बेलायाव गोबां दुर्नीति जायो, जाख्ल'नाय जायो। दा बेखौ फोसाबनायनि थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंनि दानि आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा गोबां संस्कार लाबोनायनि बाथ्रा बुंनानै बेहाय फोसावदों। नोंथांमोना बेखौ फरायबा मिथिजोबगोन, फरायनो गोनां दङ। मानोना इहे बुंबावदों बान क्षतिग्रस्त हिताधिकारीर हाजारथे सरकारि नियम अनुसरि आगबरोৱা বিভিন্ন सुबिधा সমূह। बे दैबानायाव गोग्लैनाय मानसिफोरा मा सुबिदा मोनगोन बेखौ इहाय होनाय दङ। बेनि उनाव जोङो थांनोसै बे इंखं रादाब बिलाइया होनाय मोनसे दिनैनि गोख्रों रादाब, मैखोम रादाब। बे जाबाय बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि बागै सोलोंथाइ मन्थ्रिजों क'क्राझाराव सावरायदों। मैया क'क्राझाराव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ फैदोंमोन। बिथांजों बर' साहित्य सभा एबसु बेनि जे थान्दैफोर बिथांमोना मोजाङै सावरायो जे बोरैहाय बर' बिजोंनि दासिम थानाय जेंनाफोरखौ आरो गोदानै फैनाय जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो। बेनिफ्राय मोनसे मोजां रादाबा मा बिटिआरआव थाबैनो जर'खा टेट आनजाद खुंगोन रनज पेगु। मन्त्रि रनज पेगुआ जे बड'लेण्ड मिडियामाव बा बिटिआरआव गोबां सोलोंथाइनि जेंना दङ। जे बांसिनानो जाबाय फोरोंगिरि गैयि। दा बे फोरोंगिरि गैयिनि थाखाय टेट आनजाद आलादायै खुंनो थाखाय खोथा होदों। बे जोबोद मोजां आरो बरायथाव। जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोरा बा साख्रि बिजाथिफोरा टेट आनजादाव नुजाथिनो हागोन, जनो हागोन। आसाम आरो मिज'रामनि सिमा जेंना हाइलाकान्दियाव मोननै रायजोनि पुलिसनि गेजेराव दाङाबाजि। रायजोजों रायजो नङा, मोनसे हादोरसानि पुलिसा गुबुन गंसे हादोरसानि पुलिसजों आसाम आरो मिज'राम सिमनाखौ लानानै दिनैसिम दाङाबाजि दङ, नांलायनाय दङ, सेलायलायनाय दङ। बे मैयासिम गाज्रि थासारियाव फैदोंमोन। दा बेहाय नारलायलायनाय जादों बे खोथाखौ बुंदों। नोंथांमोना बेखौ फरायबा मिथिगोन। बेनि उनाव रादाब दङ मोनसे, बे जाबाय म्यानमाराव फोथारनि खनियाव गिथावना जाब्रबथायाव 110 सा मावग्राफोरा थैदों। बे मेघालयआव जेरै जाबाय थायो दाखालिसो जानाय खैला खनियाव जाब्रबथाय जानाय, दा म्यानमारावबो बे खनियाव मिनारेल रिसर्सनि खनियाव बे 110 सा मावग्राफोर थैदों जाब्रबथाय जानानै। बेनिफ्राय चीननि उनाव बयनिख्रुइबो गोबां बैसोगोरा
सुबुं थानाय हादोर जाहैगोन भारतआवबो गोबां मानसिफोरा दा गोबां बोसोर थांनानै थासिगोन। दा बे चीन देशा जाबाय दासिम बयनिख्रुइबो बैसो गोनांसिन मानसि थानाय हादोर। बिनि उनावनो भारतआ बेबादि हादोर जानो फैगासिनो दङ। बिनि उनाव जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांनोसै। बे रादाब बिलाइया जाबाय अग्रदूत। बेहायबो जोङो मैखोम रादाबाव मोनो। मैखोम रादाबाव जे विदेशी पुंजिरे व्यापक अवैध धर्मान्तकरण बे जागासिनो दङ, दिनैसिम जोबनो थाङाखै। ते मुस्लिम धोरोमाव सोलायहोनाय हिन्दु मानसिफोरखौ बियो सोलायदों आरो माबा जागासिनो दं। आरो बेवहाय बुंदों मा जे गुबुनारि हादोर विदेशी पुंजि फरेन फाइनेन्स बेजों बे धोरोम सोलायहोनाय खामानिया जागासिनो दङ। थाखा फैसा जासिनानै लब देखायनानै धोरोम सोलायहोयो। बेबादिनो मुस्लिमनि अनगायैबो आरो गुबुन धोरोम दंबावो। बिनि उनाव फैदों গড় ভাঙার পরা 15 জনীয়া অস্ত্রধারী দলে করেছিল অপহরণ। গড় ভাঙা होननायनिफ्राय 12सा जे हाथियार लानाय गाज्रि मानसिफोर बिसोरो जोंनि आसामनि स्पिकार बिश्वजित दैमारिनि बिबोनांखौ लांखानाय बे हाबायाव जड़ित दंमोन, नांजाबनानै दंमोन आरो बिसोरखौ हमनो मोनबाय। आरक्षीर गुलित आहत हई पलायन, सोरबा गुलि नांजानानैबो खारखुमादों। आसाम पुलिसा गावनो बाध्य जादों। उग्रपन्थी ने डकायत स्पष्ट নহল, नाथाय खोथाखौ मिथिदिया बिसोर थिउरिया ना डाकायत। 1 कौटिर পৰা 10 लाखलि नामिल मुक्तिपन। आगोलाव 1 कौटि दाबि खालामदोंमोनबाबो उनाव बे कसारिनि बा दैमारि सारनि बिबोनांखौ मुक्तिपन हिसाबै दाबि खालामदोंमोन 1 कौटि आरो बियो खमायबोदोंमोन, बाङाय जादोंमोन 10 लाखसिम। धनदियार सोलेरे उद्धार 2 अपहृत। दोहोनखौ होगोन, गावसोर बिनाय दोहोनखौ होगोन होननानै बिसोरखौ लेंहरदोंमोन आरो बिदिनो सोलो खालामनानै हमदों। बेहाय मा होदोंमोन तिनिदिनिया साग्रुद्धकर अभियाনৰ অন্তত ঘন বনাঞ্চলৰ পৰা মহানগৰীৰ 2 অপহৃত যুৱক ঠিকাদাৰ সশৰীৰে উদ্ধাৰ কৰিবলৈ সক্ষম হ'ল आरक्षी। बे मेघालयनि अरनबारिनि गेजेरनिफ्राय बे सानै लांखार जानायखौ मोजाङै मोजां रैखा खालामनो हादों आसाम पुलिसा। महानगरीर रानी বনাঞ্চলৰ সমীপৰ পৰা अपहरणकारी कबলৰ পৰা জয়ন্ত কছাৰী আৰু কুশল কলিতাক आरक्षीয়ে उद्धार कर घटनार सते जड़ित 4 जनक ग्रेप्टार কৰিবলৈ सक्षम হৈছে। 4 मानसि बेहाय लोब्बा दंमोन गाज्रि खामानियाव, बिसोरखौ हमनो मोनदों। अबिनि हाग्रा बे मेघालय बर्डारजों थानाय एयारपोर्ट, जोंनि एयारपोर्टनि खाथिनि जे रानी ओनसोलनि हाग्रा बेहाय लांखुमानानै दोनदोंमोन। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा टेटर बादे सकलो चाकरिते प्रযোজ্য हब परीक्षार এই प्रमाणपत्र। नायदो टेट आनजादनि बादै गासिबो साख्रियावनो बे जे मार्कशीट HSLC आरो HSनि मेट्रिकनि आरो हायर सेकेन्डारि 10नि थाखोनि फाइनालनि जे मार्कशीट होगोन होननाय बियो खामानि बा साख्रियाव सरकारि साख्रियाव गोहोम जानाय नङा, बानजानाय नङा होननानै बुंनाया दा रुइबोबाय। खालि मास्टारनि बेलायावल' बियो माने गोहोम जानाय नंला। होमबाथ' मोजां रादाब। बिनिफ्राय 6 कौटि नागरिकेहे पाले प्रतिषेधকৰ 2টা पाली। दासिम 2 कौटि नोगोरारिफोराल' भेक्सिनखौ मोनदों, कर'नानि भेक्सिनखौ सारा भारतआव। बेनिफ्राय चरित्र हलनि करियासे डेल्टाय
अतिशय विपज्जनक प्रजाति हु WHO वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशननि साइन्टिस्टफोरा बुंदों जे डेल्टा प्लासआ बा डेल्टा भेरिएन्टआ कर'नानि डेल्टा भेरिएन्टआ गावनि आखल आखुखौ सोलायगासिनो दं आरो बियो जोबोद खैफोद गोनां बेखौ होनदों हुनिफ्राय। बिनिफ्राय সর্বগত রেলর আগত জাবতি কন্যা সন্তানসহ আত্মহত্যা মহিলার फिसाजोखौ लाफानानै सासे बिमाया सर्बगाव रेलनि आगोलाव बारसोमनानै थैयो। माबा दुखु दाहा दंमोन बिदि बारसोमनानै थैबाय आरो बिनि उनाव অসমৰ মাটিতে আৰক্ষী বনকৰ্মী গুলীয়াই হত্যাৰ ভাবুকি মিজ আৰক্ষীৰ। মিজোৰামनि পুলিस हान्जाया आसामनि हायावनो आसामनि फरेस्ट बिफाननि मावथिफोरखौ फरेस्टारफोरखौ गावनानै सिलाइ गावनानै गुलि खालामनानै फुथारगोन होननानै हुमखि होदों। बिनिफ्राय मोनसे गाज्रि रादाब गारि गोनांफोरा सांग्रां जानांगौ। गारि भारा लय बिक्रि करे बहिराज्यत गारिखौ भारायाव लांफ्लाबाय आरो ड्राइभारखौ बुथारनानै बाहेरायाव फानबाय। बे गोबां ड्राइभार बिदिनो थैगासिनो। बिनिफ्राय क'क्राझारनि मोनसे रादाब क'क्राझाराव गुलिबिद्ध हल आन्तराष्ट्रीय गरु माफिया पलाबलै सेस्ता चलावते आरक्षीर गुलि बरखन। जोंनि आसामनि मादावनो क'क्राझार थिंजाय बांसिन बे मोसौ फालांगिया जायो। बङाइगावआवबो जायो, चिराङाव जायो, दा क'क्राझाराव बांसिन जादों। दाखालि सासे फालांगिखौ गावदों पुलिसा। बेनिफ्राय मोनसे रादाब म्यानमाराव जाय अखमर ड्राग्स बेबखायो म्यानमारावबो हाबलाङो आसामनि ड्राग्स रोगाग्राफोरा फानग्राफोरा। म्यानमार थिंजायनिफ्रायनो मोनबोयो गतिके थांखागोन। दा बे अग्रदय रादाब बिलाइनिफ्राय जि रादाब बेखिनिखौनो फरायबाय। जों दाना गुबुन रादाब बिलाइयाव थांनोसै। बे जाबाय नियमिया बार्ता। बे नियमिया बार्तायाव दङ मैखोम रादाबा সংখ্যালঘু অধ্যক্ষে 40 সমষ্টিৰ জনবিস্ফোৰণ। ৰাজ্যত 10 বছৰৰ অবিশ্বাস্য হাৰত বৃদ্ধি ভোটাৰৰ সংখ্যা। थांनाय 10 बोसोराव जोंनि हादोरसायाव सानथावनो हायै फोथायथावनो हायै बादि अनजिमानि बांदों भट होग्राफोरा। दा ओरै बुंबावदों संख्यालघु अध्यक्षित 40 समष्टिर जनबिस्फोरণ। बे संख्यालघु थाग्रा जायगाफोराव बिसिनि ओनसोलफोरावनो बांसिन बे बांदों आरो बुंदों मा बिसिनि जे 40 समष्टि बेहाय सुबुं सानखो बेरफ्रुनाया जादों। बिनिफ्राय মাজুলীৰ देवदिया आतित भयंकर काण्ड माजनिखा आसामिर दार घापत आहत ASI सह 5 आरक्षी। आयु पुलिसखौनो दानदों মাজুলীयाव। बेबो हरनि खोथा आरो हराव पुलिसखौ गाज्रि मानसिफोरा दानदों। बेनिफ्राय नैबेखौ आरो फंसे बुंबावदिनि मोनसे रादाब दङ मेट्रिक उच्चतर माध्यमिक रिजाल्ट बिभ्रान्ति आतराय दिल्लीत मुख्यमंत्री डक्टर हिमंत बिश्व शर्मार घोषणा। गिबि मन्त्री डक्टर हिमंत बिश्व शर्माया दिल्लीयाव बेखौ बहुत दावराव जाबाय। बहाय थांनानै शर्माया फोसावदों टेटर बाहिरे आन सकल चाकरिर परीक्षाते प्रযোज्य हब मूल्यायনৰ प्रमाणपत्र। टेट साख्रिनि अनगायै गुबुन गासिबो साख्रियावनो बेयो बानजागोन बाहायजागोन नाजावजागोन। बेनि उनाव दङ रादाब जोंनि आखायाव रादाब दङ বিলাসীপাৰাত টকাৰ মোনালৈ উঠাও 2 চিলনী চৰ।
सिला सिखाव बा बाजै बादि साबनानै लांग्रा सिखाव बे बिलासपारायाव सानै बे बादि सिखाव बा साबनानै लांग्रा सना लाङो थाखा लाङो बे बिलासपारायाव जादों थाखानि मना थाबनो साबनानै लांनाय खारदों। बेनिफ्राय खेलानि रादाबाव दङ इउर' कापर सेमिट स्पेन सेमिफाइनालाव सौहैबाय स्पेन हादोरा स्पेननि दोलोआ। बेनिफ्राय बुंदों मा सपना भंग बेलजियाम और अन्तिम शारीरिक उन्नीत इटाली जे बेलजियामाबो सिमां नुदोंमोन सेमिफाइनालाव थांनो नाथाय हायाखिसै इटालियासो थांबाय। आरोबाव बे सेमिफाइनालनि दोलो मोनब्रैनि गेजेराव सौहैबावबाय अन्तिम सारि प्रबेट डेनमार्क देशआबो सौहैबाय। बेनोसै नियमिया बार्तानिफ्राय रादाबा। दा जोङो फैदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइयाव बे जाबाय असमिया प्रतिदिन। बेहाय होदों मा बेहाय होदों जे राज्यत कर'ना पुनर 28 गराखिर मृत्यु मैया गासै 28 मानसिया जोंनि आसामाव कर'ना बेमाराव थैदों। बेनिफ्राय युद्ध विमान क्रय दुर्नीतिक লৈ पुनर अस्थित केन्द्र राफेल फ्रान्सर अर्थनैतिक अपराध न्यायाधिकৰণৰ तदন্ত आरम्भ। राफेल जि फाइटार बेखौ बायनायाव फ्रान्सनिफ्राय बायनायाव गोबां थाखा फैसानि हरलुखि जादोंमोन जाख्ल'नाय जादोंमोन। दा बे थाहाबनानै दंमोनब्लाबो दा आरो थांखांफिनदों बेखौ संदानफिनगोन। बेनिफ्राय काछार कागज कলৰ ভূমিত বৃহৎ তৈল ভাণ্ডাৰ নীলামৰ জাননীত ৰহস্যজনকভাৱে উল্লেখ নাই তিনি তৈলকূপৰ প্ৰসংগা नायदो मोजां रादाब ना गाज्रि रादाब होननायखौ काछार कागज कলৰ भूमित बृहৎ तैल भाण्डार काछारनि जि पेपार मिल बेथ' बन्द जानानै दङ दा निलामाव होनो नागिरदों। दा बे पेपार मिल जेराव दङ काछारनि बेनि सिङाव थावनि फुंखाबो दङ। दा निलामनि जि फोसावनाय बेहाय बै थाव फुंखानि मोनथाम जायगानि खोथाखौ खोन्थायाखै। होमबा जाय बायगोन बेहा ओरैनो लाब जागोन पेपार मिला जालागे दाजा बेजों खोथा गैला नाथाय थाव फुंखाखौ लानानै बिसोरो जोबोद मुलाम्फा खालामनो हागोन। बेनिफ्राय होनदों मा जे APSC केलेंकारी न्यायिक आयोगर तदन्तर आवताले आरो 2 बिखया APSC केलेंकारी जे राकेश पाल आसाम सिविल सार्भिसनि आरो जे बिनि जि केलेंकारिनि संदाननाय तदन्त खालामनाय बेहाय जे 10 अफिसार्स फोरखौबो लाफानाय जादों माने बिसोरबो बे बेन्दोङाव फैसिगोन। बेनि उनाव रादाब दङ नबबिवाहित বোৱাৰীৰ मृत्युक केन्द्र কৰি उत्तप्त मरियनि हाबा जागोदान हिन्जावा माब्रैहाय थैखो बेखौ लानानै मरियनि बे मरियनि मानसिफोरा बेखौ लानानै जोबोद होसिख्रावदों प्रतिबाद खालामदों। अभियुक्तर घर लण्डभण्ड স্বামী কপিল তাঁতীসহ 3 জনক গ্রেপ্তার দক্ষিণ হাস্তির দাবিত বাগিচার কাম বন্ধ রাখিলে শ্রমিকে ते जायगानि मानसिफोरा बिग्रायखांदों आरो फिसायनि मुङा जाबाय कपिल ताती। बे कपिल तातीनि न'खौ रायजोफोरा सिफायग्लुंदों सिफायला सिफायलि खालामदों दानफायदों बे आरो बेनिफ्राय जोंनि आखायाव दङ रादाब आरो
सिलभाजि गाँव सनकस नदीर गराखहनियार भयाबह रूप जोंनि थिंजायनि बियो गसाइगावनि जे सिलभाजि गामिया बेहाय संकस दैमाया 300 बिगा गायग्रा माने आबादनि हा खुरखानानै दैमायाव खोख्लैबाय गैला दा बेहा आरो आबाद मावजाला बे खोथाखौ बुंदों। बिनिफ्राय जोंनियाव रादाब मोनसे दङ पश्चिम बंग राष्ट्रपति हाखनर आर्जिरे उच्चतम न्यायालय PIL नाजागासिनो दङ BJPआ आरो गुबुन बेरेखा हान्जायाबो जे सोनाब बेंगलाव ममतानि रायजोआव बेहाय माबोरैहाय राष्ट्रपति शासन प्रेसिडेन्सियेल रुल जाबसिननो हायो बेनि थाखाय सुप्रिम कर्टआव PIL होदों पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेशन। इनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय उत्तर प्रदेशर पंचायत निर्वाचन BJPर बृहत जय। उत्तर प्रदेशआव पंचायत इलेक्शन जादों बे पंचायत इलेक्शनाव मा BJPआ जोबोर बुरजायै देरहानो हादों बे जोब्बाय प्रतिदिननिफ्राय। बिनिफ्राय फैबाय जोङो गुबुन गांसेयाव बे जाबाय इंराजि रादाब बिलाइ द सेन्टिनेल बेहायबो बे अग्रदूत प्रतिदिन रादाब बिलाइयाव थानायफोरानो बांसिन दङ थेवबाबो गुबुन मोनसे रादाब आल्फा टक्स चिफ मिनिस्टार हपफुल अफ फाइन्डिं ए मिडल वे आल्फाजों सावरायनाय खोथाया ओंखारगासिनो दङ आल्फाखौ सावरायनो लेंहरदों। मैया बुंदोंमोन मा जे आल्फाया जुदि सभारेनिटिनि बाथ्राखौ गाराब्ला रायलायनाय जानाय नङा। अब्लाबो जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसा खालामदों जे माबा मोनसे मोजां राहा लामा ओंखारगोन बेखौ बुंदों। बेनिफ्राय an effective COVID management tool ACSP covers 21,000 villages in 25 days 25 साननि गेजेराव ACSPआ 21,000 गामि कभार खालामदों माने इहाय टेस्ट खालामदों आरो मा होदों भेक्सिनखौ होदों। इनिफ्राय जाबाय मोनसे रादाब बेहाय बे जाबाय अपरचुनिटी फर द्राविड़ टू क्रिएट फ्यूचर चैम्पियंस लक्ष्मणा बुंदों जे द्राविड़नि थाखाय इयुनाव भारतआव आरो क्रिकेट फोथाराव मोनसे चेम्पियन दोलो दानो हागोन होननानै आसा खालामो। दा लक्ष्मणा जाबाय जे BCCIनि चेयारमेन बेखिनियानो सेन्टिनेलनिफ्राय। बिनि उनाव जों थांदिनि असमिया खबर होननाय गांसे रादाब बिलाइ बेहायबो मोननैसो गुबुन गोरोबि रादाब दङ जों बेखौ फरायनोसै। बेहाय 15 जुलाइर ভিতৰত দাখিল কৰিব লাগিব পৰীক্ষাৰ্থীৰ মূল্যায়নৰ প্ৰতিবেদন। 15 जुलाइनि गेजेरावनो बे मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिनि आनजाद बिजाथिफोरनि मार्क्सखौ जमा होनांगोन बे लोब्बा थानाय आइस अफिस आरो स्कुलफोरा बेखौनो बुंदों। इनिफ्राय मोनसे बाव आमेरिका निवासी डक्टर राजेन बरुवा देहाबोखान आमेरिकायाव थानाय राजेन बरुवा होननाय मानसिया थैबाय दुखुनांथाव। बेनिफ्राय धोनिये जुलाइ रेशन कार्ड घुराई निदिले विज्ञापन दि राजहुआ करिब नाम। धोनि मानसिफोरा जुदि थाखा फैसा थानाय मानसिफोरा जुदि बे जुलाइ दाननि गेजेराव रेशन कार्डफोरखौ जमा होआब्ला अब्ला बिसोरनि मुंफोरखौ रादाब बिलाइफोराव फोसावनाय जागोन
रेडिअफोराव फोसावनाय जागोन टिभिआव फोसावनाय जागोन बे खोथाखौ बुंदों। इनिफ्राय आहक आमी सुरक्षित हওঁ আৰু আমাৰ সতি সন্ততিসকলকো সুৰক্ষিত কৰোঁ। बे कर'ना भाइरासनिफ्राय रैखा मोननो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय जे मोनसे एवारनेस सांग्रां खालामनाय बाहाय बे खोथाखौ बुंदों। बेनिफ्राय जाबाय मा मोनसे रादाब अस्त्रमुक्त शान्तिपूर्ण बिटिसि गरार स्वप्न प्रमोद बरर हाग्रामा महिलारिक तीव्र समालोचना। हाग्रामा महिलारिखौ गोख्रों सावरायदों सोंखारिदों आरो बिटिसिखौ हाथियार गैयि गोजोन गोनां मोनसे काउन्सिल महरै दानो नाजानायखौ बुंदों प्रमोद बर'आ। तामुलपुरक जिल्ला खखनार प्रस्तुति तामुलपुरखौ जिल्ला हिसाबै फोसावनो थामथिम खालामदों। बेबो मोजां रादाब तामुलपुरखौ जुदि आलादा मोनसे जिल्ला खालामोब्ला। बेनिफ्राय रासिया चीनर बिपक्षे मोकाबिला प्रस्तुति बे आरो दावहानि रादाब दावहासो नांनो थाङो। इनिफ्राय बुंदों मा धर्मान्तकरणर बेबो जों फरायखांबाय। बेनिफ्राय रङियात गारिर सरां व्यवसायत जड़ित मूल अभियुक्त हह ग्रेप्टार पास जायफ्रा गारि खावनानै फानो बे गारि खावनानै बा सिखाव खावनाय गारिफोरखौ बायनानै गुबुननो फानहरो बेफोरबादि साबा दायनिगिरिखौ हमनो मोनदों। बेखिनियानोसै असमिया खबरनिफ्राय। बेनिफ्राय जों थांदिनि बांला रादाब बिलाइ जुग संख'आव बेहाय रादाबा दङ जे सार जिल्लाय बारसे संक्रमण लकडाउनर सम्भावना। आसामनि मोनब्रै जिल्लायाव कर'ना भाइरासनि साग्लोबनाया बांदों आरो बेहाय बे जिल्ला गंब्रैयाव फुराफुरि लकडाउन जानो हागौ बेखौ होनदों। बेनिफ्राय मैया जों लोब्बा थानाय मोनसे रादाब मुस्लिम छात्र छात्री स्कुले भर्तिर हार 40%। मुस्लिम फरायसाफोरनि मुस्लिम गथ'फोरनि जे फरायसालियाव नाम थिसननाय बे 40% 60%आल' गुबुन होमबा बेसेबां दङ बिसिनाव। इनिफ्राय অপরাধ দমনে 24 ঘণ্টায় তিনি সংঘর্ষ মুসলিম বুদ্ধিজীবীদের সঙ্গে বৈঠক আজ। অপরাধ जि दमन खालामनाय बे अपराधीफोरखौ गाज्रि खामानि मावग्राफोरखौ दमन खालामनाय बेलायाव 24 घन्टायाव मोनसे माबा जादों गावलायनाय जाथाय बा गावलायनायानो होननांगोन मोनथाम जादों आरो बेहाय होनदों मा मुस्लिम बुद्धिजीबीफोर संगे बैठक आज दिनै मुस्लिम बुद्धिजीबीफोरजों मेलेमजिबीफोरजों मोनसे बैठक जागोन बे सुबुं सानखो बेरफ्रुनाय बेखौ लानानै। बेनिफ्राय बुंदों मा प्रकल्प बास्तबायन गाफिलति बर्दाश्त करा हबे ना जे प्रजेक्टफोरखौ मावफुंनायाव गोहोलो खालामनाय बेलायाव मोनबो कमप्रमाइज खालामनाय नङा अशोक सिंहाला बे खोथाखौ बुंदों। बेनिफ्राय जोंनि आखायाव दङ रादाब बे जाबाय सौरभ साइले भारत पाकिस्तान क्रिकेट सम्भव कामरान आकमल पाकिस्ताननि बे बुंदों जे सौरभ गांगुलीया लुबैब्लानो भारत पाकिस्ताननि गेजेराव खेलाया क्रिकेट खेलाया जानो हायो बेखौ बुंदों आरो बे एसेबां थिग नङा सौरभनिल' खोथा नङा कर'ना भाइरासखौ सौरभा मा खालामनो हागोन बेथ' होबथानो हाया होमबा बे पाकिस्तानिजों कर'नानि थासारि समाव
गेलेनायाबो जानो हाया बेनिफ्राय होनदोंबा সময়ত পৰীক্ষা नापाति दैनिक असम दाना जों लादों दैनिक असम रादाब बिलाइ बेहाय होनदोंबा शिक्षा मन्त्री सेवा आरो शिक्षा संसदर अकर्मण्यतार फल 7 लाख ছাত্ৰ ছাত্ৰীক ন্যায় প্ৰদানৰ ব্যৰ্থ শিক্ষা বিভাগ সময়ত পৰীক্ষা নাপাতি এতিয়াৰ মূৰ পলকা सेवा संसदर समाव आनजाद खुङा हलासिन थानानै कर'नानि दहाय होनानै थानानै दिनै सेवा आरो आसाम हायर सेकेन्डारि स्कुल काउन्सिला मादो थाखुमा नागिरदों बे थिग जायाखै आरो इनिफ्राय बेहायनो बुंदों हताश छात्र छात्री चिन्तित अभिभावक फरायसाफोरा जोबोद हताशाबाय आरो बिमा बिफाफोरा इनायनो सिन्थायाव गोग्लैदों बे इनिफ्राय रादाब मोनसे दङ प्रथम बारर বাবে राज्य सरकार नामिल तेल गसेर उद्घाटन आरो अन्वेषण गिबि खेबनि थाखाय जोंनि आसामनि जे सरकार बे सरकारा थाव आरो गेस बबाव मोनगोन बहा मागोन बेखौ संनो थाखाय ओंखारदों बेनिफ्राय परेश बरुवारे आलोचनार बाबे सन्मानजनक पद उलिওৱাৰ চেষ্টা কৰা হৈছে परेश बरुवाजों मान थानाय बादियै मोनसे सावरायनायनि राहा लामा दिहुननो नाजादों सरकारा आसाम सरकारा बेनिफ्राय जाबाय जोंनियाव रादाब दंबावो बे बिलाइनिफ्राय बे रादाब बिलाइनिफ्राय बे जाबाय चौदिखे बन सम्पदर अबाध लुण्ठन आसामनि सोरगिदिं जेरावबो हाग्रा दोहोनखौ फोजोबस्रांनायाव गाज्रि मानसिफोरा आरो सोरखारि बिबानगिरिफ्राबो मावथिफ्राबो मुखुब जादों दा बेखौ होबथानांगौ बिनिफ्राय जाबाय मा बे आगोलावबो ओंखारनाय थेवबाबो बुंनांगोन बेखौ क'क्राझार शिक्षा मन्त्री रनज पेगु आइनगत दिखर प्रति लक्ष्य राखि बेटारमेन्ट परीक्षा पता हबो जे आइननि थोंजायनिफ्राय गेजेन जायो नालाय बेनिखायनो बे जे दा परीक्षा फाथिया हलासिनो फरायसाफोरनो आगोलनि बोसोरफोरनि आनजादनि जि मार्क्स बेनि सायाव बिथा खालामनानै माबा होगोन मार्कशीट होगोन बेजों साख्रि मोननाय नङा आइनाव बे गेजेन जागोन नैबेनि थाखाय बे खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय आसाम सरकारा बेटारमेन्ट परीक्षा खुंगोन बेटारमेन्ट एग्जामिनेशन फाथिगोन आरो माबानि थाखाय मेट्रिकनि थाखायबो एचएसनि थाखायबो बेनिफ्राय जों थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइयाव बे जाबाय दैनिक असम बेहाय दङ बेखौ आरो फरायबावनोसै प्रधानमन्त्री सिबिआइ तदारकी आयोगले पत्र कर्मचारी इउनियनर कासार पेपार मिलनि जे मावथिफोर बे मावथिफोरा मिथिगौ जे गावसिनि पेपार मिलनि सिङाव बा हात थालायाव थावनि आरो गेसनि माबा दङ फुंखा दङ मैखोमै थावनि फुंखा दङ आरो बे थावनि फुंखाफोरखौ नाथाय निलामनि बेलायाव दिन्थियाखै दा जाय निलामाव बायगोन कासार कागज कलखौ बेहा जोबोद मुलाम्फा जागोन बेखायनो बे साख्रियाफोरा पेपार मिलनि साख्रियाफोरा सोरनो हरदों गाहाय मन्थ्रिनो हरदों सिबिआइनो हरदों आरो तदारकी आयोग होननायनो हरदों निलामर जाननीत कासार कागज कलर भूमिर तैल भाण्डार कथा गोपन करार अभियोग
आरोबाव मोनसे रादाब दिहिं पाटकाई मुकली हल राज्यर हप्तामखन राष्ट्रीय उद्यान 7 नम्बर नि नेशनेल पार्क आरो बे जाबाय दिहिं पाटकाई बेखौ बेखेवनाय जाबाय। बेनिफ्राय जोंनि आखायाव दं रादाब बावन्न दिने असल हिलघाटर मरापाट गल सिलघाटआव नगावनि सिलघाटआव मोनसे फाथोनि मिल दङ। बे मिला दिनै 52 सान जाबाय बन्द जानानै दङ। बेबो थैसिगोन नामा? थैबा बिनि साख्रियाफोरा मा जागोन? बहा ओंखाम मोनजानो? माब्रै गथ'फोरखौ लेखा फोरोंबावनो? बे सिन्ताया फैयो। बेनिफ्राय दङ रादाब मोनसे बे जाबाय जे जेक जेट्टी पद्धति बेसि শিল থকা স্থানতহে প্ৰয়োগ কৰাটো সম্ভৱ। বৰনদীৰ খহনীয়া পৰিদৰ্শন জলসম্পদ মন্ত্ৰী পীযুষ হাজৰিকাৰ। এই हाब्रां खुरखानाय दैमा खुरखानाय बेखौ बोरै होबथानो हायो नैबे आरो जेक जेट्टी जि आदब बे आदबखौ बांसिन अन्थाइ थानाय जायगायावसो बाहायनो हायो। दस्रायाव हामा माथाल थानायफोराव हाया बेखौ बुंदों। बेनिफ्राय मोनसे रादाब होदोंबा 12 जुलाइर পৰা दुखन बिखेक रेल जेरै आसामनिफ्राय थांगोन आरो बाहेरानिफ्राय फैगोन। 12 जुलाइनिफ्राय जरखा रेलगारि गंनै बेनिफ्राय जोंनि आखायाव दङ रादाब जे हाफ्लङत ICU मुकলি কৰিলে মন্ত্ৰী যোগেন মোহনে। आसामनि मन्त्रि जोगेन मोहना हाफ्लङाव ICU थानाय हस्पिटाल खुलिदों। माने हस्पिटालाव ICU माबाखौ खुलिदों आरो बेनि उनाव जाबाय ব্যাপক অনিয়মেৰে বন্দাত চলি আছে দিব্যাংগ কাৰিকৰী প্ৰশিক্ষণ কেন্দ্ৰ। दिव्यांगफोरनि मोनसे फोरोंनाय लेंग्रा लेङै खाना आरिफोरनि मोनसे ट्रेनिं सेन्टार दङ माबायाव बन्दा होननाय जायगायाव माबा खोला कामरुपाव। बेहाय जोबोद दुर्नीति जादों बेखौ बन्द खालामनायनि दाबि खालामदों। 1 लाखर ओपरत आय কৰা लोके जुलाइर भितरत कार्ड घुराय दियक। दानाव 1 लाख रांनि बांसिन इनकाम खालामनाय नखरफोरा रेशन कार्ड जमा होनांगोन। बेनिफ्राय मोनसे खोथा बुंदों जे जाबर पेलाय आमार भबिष्यत ध्वंस नकरिब। आंतरराष्ट्रीय कोअपारेटिव दिवस पालन मैया इंटरनेशनल कोअपारेटिव सोसाइटी दिवस फालिनाय जादों। मैया बे सानमोन आरो बेनिफ्राय जोङो बेखौ दोनबाय। दानिया फैदोनि आसाम ट्रिब्युन। बे आसाम ट्रिब्युनाव बे गुबुन रादाब बिलाइफोरनि मैखोम रादाबफोरानो दं। चिफ मिनिस्टार फर सेटेलाइट इउज टु सल्भ बर्डार र बे एसे गोदान आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा सेटेलाइट बाहायनानै जे बर्डार लाइन जेंनाखौ सुस्रांनायनि खोथा बुंदों। बिनिफ्राय नियार स्टेटिक कोविड पजिटिविटी रेट वारि स्टेट हेल्थ डिपार्टमेंट जे आगोलाव एसे खमायदोंमोन मोनसे समाव दा आरो कोविडआ बांफिनदों। बेखौ लानानै जोंनि सोरखार आरो सावस्रि बिफाना सिन्तायाव गोग्लैदों।
बेनिफ्राय जाबाय इन्डिया रेकर्ड्स 44,111 न्यू कोविड केसेस 738 डेथ्स सारा भारताव गोदान रेकर्ड 44,111 सा मानसिया कर'नाजों गाग्लोबजादों आरो बिनि गेजेराव 738 थैदों आरो बेनोसै रादाबा दिनैनि जि आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइनिफ्राय मैखोम रादाबफोरखौ फरायनाया एसेखिनियावनो जोब्बाय। जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो साबायखर बावनानै दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।